To monjaga angni video ko naigirifor birat dukhnaथावै दायो जोङो बे न'निफ्राय बिदाय लालायबाय ओंखारबाय आरोखि दा न'आव थांनोसै आनैमोन गैयिनिफ्रायनो बिराद मोनसे बेबायदि जायो आरोखि ना गाबु गुबु बिदायखौ बेबायदि जायो दायो थांगासिनो दङ ओरै फंबायाबो फैफादों जोङो दायो रेडि जाबाय दा बिदाय लाबाय रास्ता भी खराब है भाई अब गाड़ी ले रहा हूँ तो रेडि जाजोब्बाय गासिबो आरोखि ना बेबायदि न'फ्रा बैसां नङा मोजांथारसै मामा ला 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 जोङो दायो ओंखारबाय बिराद थफ्ला थफ्लि बेग आंनाथ' नै बेग ओरैबो फिसा फिसौ बेग लाजोब्बाय ओरैबादि गथ'नाया जों दहाय फैनायजोंनो थांगोन आरोखि बेजोंनो थांगोन जोङो नै बेखौ नैबेखौ बथलखौ लादो औ बाबानि खाथियाव थाना फै नै गोराव हमथाना थानांगौथाय गोग्लैगोन लामाया डेन्जारसो फैलानो फैला न'आव खामानि थाबायना एसे ओंखारबाय सासे गाखोदों दै बयबो नुबायना एकदमबारे हाला हाला गाखोजोब्बाय बयबो हाला हाला औ जेब्ला आङो मा होनो क्लास 8-9 फरायनायाव जेब्ला आङो बे जायगायाव फैजेनदोंमोन दैट मिन्स सिक्किमावहाय अब्ला बे समावहाय ओरैबायदि मोनसे दुखु मोननाय फैदोंमोन आंनावहाय मानसिया बे जायगायाव थांनानै थाया मानसिया बे जायगायाव रायजोबो जाया फैयाबो होननानै आरो बेबादि दुखु मोननाय फैदोंमोन तो नाथाय फैयै फैयै दायो मामा इन्टारेस्ट मोनसिनाय लांबाय भिउफ्राबो बेरायनो मानो जायगाफ्राबो बिराद मोजां मोजां दं जाहैबाय आरोखि ना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओरैबायदि डेन्जार लामा दङ आं खोन्थालांगासिनो दङ नोंसिनो गादलिननानै गोलैबाय होनबाथाय सोरगोआवसो सहैगोन मानसिया बेफोरबायदि आरोखि नुबायना आंनि उनथिंजाय मा रोखोम नुदों बेफोरबायदि आरोखि नै हायस नुबायना हाग्रा हाग्रा थाबायगासिनो दं लामाया फिसानो ओरैफोरबायदि आरोखि लामाया फिसाथार ओमफ्राय गादलिननानै गोलैबाय होनबाथाय सेस गथ'सानि ओंखारनाय हमथानासो थांनांगौ नै मोजां ओंखारबोखालै गादलिननानै गोलैबाय होनबाथाय दुलाजोबनानै सेस जाखागोन आरो नै लामाया बेबायदि ओरै गाहाय जाजोब्बाय आरोना बेखौनो बोलो नांलायथारबाय आयु बोलो नाङाबा ओरै बोनायाव गयारि मोनदों
फिसा बिबै फिसौ मा रोखोम जाखो बिबै फिसौ आयौ ह ह बिसोर थांबाय माखासे बेफोरखि लामा बे ओमफ्राय नायदो नै बेसेबांबा गाहायखालै बिजों नायदो नै आथ' गोलोमफ्रुजोब्बायलै खर' साजोब्बाय गस्ला खुदो गस्लाया बेबायदि लामा नै दानिया जायगायावनो संख्लाय जायगायावनो माखासे हौरै फंबाय ओंखारबाय नै आइस जारलालै हैस हैस नायदो नै हैस थांबाय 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 आयु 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 खस्थ' बाथ' नै होलांबाय होलांबाय थांबाय बेसेबांबा गोजौ हनै हनै हाला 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 बाप्पा लामानोथ' नैलै मिथिबायना जै गोग्लैबाय गाद्लिननानै हान्थु मोखां गन्थं दुलुजोबगोन ओमफ्राय गोजा ओंखारजोबगोन नै मानसिया थै ओंखारनाय नङा गोजासो ओंखारगोन आरो नेनो हायालै थाब फै नुबाय बेसे गोजौ नै नै नुबायना मा रोखोम आं नै भिडिअ लागासिनो दङ नै माखासे थांबाय नै हैस नुबायना बेबायदि जायगायाव जोङो फैदों आरोखि माथो खालामनो न'आनो बेवहायनो जाहैबाय बिमायफोरनि न'आ फंबायफोरनि न'आ बिमानिथ' गैला जाहैबाय नालाय दुखुनांथाव नोंथांमोननो आं खोन्थाखाबाय प्रेसार स्ट्रक जानानै आनिया थैनानै थांबाय 2 इयार्स जाबाय आरोखि दे थाब फै हैस नै नुबायना बिराद गाहायाव ओमफ्राय बै जायगायाव नोंसोरनो खोन्थाहरबावनोसै बेवहाय न'खरसे हाबहैबावनांगौमोन थांनोनो हायाखिसै लामाया ओरैबायदि जारला आरो मा खालामबावनो दे सासे फैनो रोंबावालै दाबो गोदाव सोरखौसो लादलाबाय थाबाय लामाया नै जै गुगालांबाय हाया थांफागोनसो बैसिम बेयाव बारा गोबाव थाजाया बिदियाव मोनथियाखै दा जों फैदोंमोन नालाय आमाइमोना बिदा फंबाय सानैजों लामाखौ फोसाबलायनानै होफैलायखादों आरो सेस जावगोनजों मैयासो फोसाबजोबनाय बे लामाया जों प्लेननि मानसि जाहैबाय नालाय फैनो उसुबिदा जागोन बियो होननानै लामा फोसाबखौलायना दोनबाय माने बिराद जारलाखा लामाया बिसिना गावसोरथ' हायो जेरै गोसो एरै जोंहाथ' हाया जाहैबाय बेबायदिनो लामाखौ स्टेप स्टेप अन्थाइ खोलायनानै लामा जावलायना बानायना दोनदों आरो बेबायदि बिनानाव बियो फैयै फैयै थाबायबोनानै लामा मोनफैबाय गारियाथ' न'आव लांजाखाया न'नि 2-3 किल'मिटार गोजानावसो दोननांगौ गारिया बेबादि
दाना बे लामाजों थांनांगौ बिराद गाहाय लामा ओमफ्राय ओरैनिफ्राय नै बिसिमा गोजौ जों दाना गोजौजों थांनांगौ वा बेफोरनो आरोखि नै सिनारिफ्रा थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेखौ नायनायसाय बिराद गोजौनिफ्राय अन्थाइ गोग्लैबोदों एकदमबारे ओरैबायदि जारला बाइक सालायबोगासिनो दं बेसेबांबा गाहायनिफ्राय आं खोन्थाहरनि नोंसोरनो नै गाहायनिफ्राय बाइक फैगौ नै बेबायदि बाइकजों नै मालाय बाइकजों थांबाय नै माथो मेंबाय हा माबायदि मेंखो बुरजा मेंदोंना एसेल' मेंदों एसे नोंसोरलाय मोजां मेंबाय आयौ नोंनालाय माथो नाम जियाना नोंनालाय ब्रेनलि अबे फैयामोन नोंसोरो हा हाजोआव सिक्किम ए आंलाय माथो हाजोखौनो मोनाखैब्रा हा सालाफ्रा हाजो थाबायबोनानै गाखोबोनानै मेंनानै जिरायबाय आरोखि दाना नै या खोनाबायना ओरैबायदि बेबायदि आं हाजोखौनो उल्थासो गाखोगासिनो दं दा खिबुजोंसो ओरैफोरबायदि न'खरफ्रानो मानला जोब्बाय बेगफ्रानो जेबो दोनजाला नै थफ्ला थफ्ली लिएर आउँदैछु है दुःख होइन हौ दुःख होइन राम्रो छ खुसी लाग्छ हामीले बाटोमा पनि ठिकै छ है माने हाम्रो प्लेनको मान्छे भयो नि यस्तो कारणले साह्रो हुन्छ अलि नायदो बेफोरनिफ्राय जज्रै जज्रै अन्थाइ गोलैबोजोब नायजोब नै बिसामा गोजौनिफ्राय नै फैद' फैद' अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थब्लाथ' उनाव बिदिसो मोनसे बाखाबाय आङो गथ' फिसानि बेबादि बिराद मेंनाय फैबाय ओरैफोरबायदि आथिङा उनाव खर' बिखा ओरै सिगाङाव सालायलायनांगौ होमब्लासो गाखोनो हायो ओरै थं थं सिदाबाथ' खांग्रांसो ओरै जेब्ला गंलायलायगोन होमबालाय बोलो होनो हाबाय बेबायदि आरोखि हाजो गाखोनाया स्टाइला जोंना प्लेननि मानसिना हाजोनासो मारै गाखोयो बेखौ मिथिला बिराद मेंनानै फैबाय ओमफ्राय दायो नै गारियाथ' हाब्रु नांजोबनाय नालाय गारि सुनो मोनगोन ना मोना गारि एसे सुनांगौ थफ्ला थफ्लियानो आयु मैगं थाइगं हरजोब्बाय आरोना नायदो नै गारिया नोंसोर नुवाखै हाब्रु नांजोब्बाय आरोखि माने लामाया हाब्रुबो दं नालाय बेबायदि स्क्रैच गरेको न लाली लाग्ने थियो बल्ल हा नै दङ नालाय नै हाब्रुजोब मैला नांजोब्बाय बेयाव न' गंसे दङ गारिखौ बेयावनो गालांदों आरोना गारिखौ बावनो गालांबाय जोङो ओरैहाय ओमफ्राय दा नै जोङो आबै लोगो मोनदों थ' हामी त
आसामको मान्छे हो हजुर अँ, ए आसामबाट आउनु अँ, भएको अँ। नेपाली भाषा पनि राम्रो बोल्न सक्दैन हजुर सबैलाई थाहा छ कुराहरू चाहिँ त यहाँको यो इजिकल भाइको हामी इजिकल भाइको माको के भन्छ अरे ठुलो दाजुको छोरा हो म ए हजुर हेर्दा आन्टी त मर्सक्यो हजुर यस्तै बिचरा खस्नु भयो नि अँ त त्यहाँ साह्रो मिल्ने मान्छे के गर्नु त अहिले अहिले भाइहरू छ मामा छ हजुर हेर्नुको लागि आएको थियो वर्षमा यस्तै एक सालमा एक बार जस्तै मात्रै आउन सक्छ धेरै टाढो छ नि आसामबाट यहाँ सिक्किम आसाम अन्त टाढो रहेछ नि भाइ है धेरै टाढो छ हामी त आज निस्किँदैछ घरमा हजुर रातको यस्तै 6-7 बजी अरू अलि ढिलो भयो पनि 8 बजी मात्रै पुग्छ यस्तै सारा दिन गाडीमै जानुपर्छ यस्तै छ आसाम धेरै टाढो छ और बाटोमा के हुन्छ के नहुन्छ है राम्रो होस् न बाटोमा जाँदा पनि ल ल धन्यवाद त घरमा सबै ठिकै छु है हजुर मेरो पनि त नानी अब बसी बोक्नु आँट्यो एहे मेरो सबैभन्दा सानो कान्छो छ एहे कति 25 वर्ष पुगेको भाइ भर्खरको कस्तो माया लाग्दैन भाइ घर त बनायो नि नराम्रो लाग्छ भाइ अन्त बस्यो राम्रो लाग्छ मेरो सबैभन्दा यादगार भाइले त चिन्नुहुन्छ नि सबै चिन्नुहुन्छ सबै बोली चाल्यो यो भाइहरू अहिले गाडी ड्राइभरहरू हुनुहुन्छ नि भाइ सबै चिने जाने मेरो कान्छो छोरासँग नयाँ लाग्यो नि भाइ एउटा छोराको अहिले यत्रो घर त बनायो नि भाइ के गर्नु के गर्नु हजुर संसारमा त यस्तै छ हजुर दुःख छ कष्ट छ भाइ सुख छ हाम्रो लागि त दसैँ केही छैन भाइ ल केही मान्दैन नि भाइ हामी बिचरा हामीलाई पनि दुःख लाग्छ तर भाइलाई जस्तै यस्तै हो भाइ कोही बेला आउनुहुन्छ बोल्नुहुन्छ ल आन्टी त त्यस्तो भए बहुत धन्यवाद हामी रेडी भयो होला हजुर हुन्छ राम्रो बस्नुहोस् ल हुन्छ ल ल बाई हुन्छ थ एसे रायलायबाय न' खाथिनि मानसिजों सुखु दुखु बिराद दुखु प्रकाश शेयार खालामबाय आंनो खोन्थाबाय थ बेबायदि रायलायलायबाय आरोखि माथो खालामबावनो संसाराथ' बिदिनोसै धम धाम खुवा फैजोबलायबाय नै फैगासिनो खुवाया बेबायदि जालायबाय आरो हा दे